लोगोफोर, नै आंहा दिनैहाय मागो पुर्निमा दंना, मागो पुर्निमा। ओमफ्राय मागो पुर्निमानि फुजा हैनो थांनो नागिरदों हजोंहाय गामियाव, आंनि गामियाव थांनो नागिरदों। आंनि माने बोरायनि गामि आरो। दा एसे नोंथांमोननोबो देखायलांनो नाजानोसै, नायलांदो नोंथांमोनहाबो। दख'ना फायखारि दिनै फैयोलायनो, फैनानै दंफैयो। ओमफ्राय बिनि थाखायनो हाखु दाखु दा आरो दख'ना दखानाव दख'ना लाखिखांनानैसो थांगोन। मादैना खामानियानो जोबा। आयौ, बेबो बुरैया दिनैसो फैनांगौना। आजिखालि माबा जालायबायहाय जोंहानो। नै आंहा दखान मोनफैलायबाय। आंहा दख'ना मेरला मेरला सफैथारदों। वाव, अरेन्ज कालारानो ओरैबायदि मोजांखा, मोजां जोब दे। बोला तो, ये भी बहुत अच्छा है रे भाई। नै दावराइ मोख्रेबाव आगर बिराद मोजां। नै बेबो मोजांथार। नै आगर गुबै आगर, बेबो मोजांथार। वाव, नै आगर गुबै आगर, बेबो मोजांथार। नै आगर गुबै आगर, बेबो मोजांथार लै। बाब, जि मोजां मोजांखौ लाबोदोंहाय मालाय। मेरला लाबोथारदों मालाय, मेरला मेरला लाबोदों। बहुद मेरला लाबोदोंहाय आब'आ। माखौ नायो? नायजोबदो। नायदो। आयौ, नैबो मोजांजोबलै, मोजांजोब, मोजांजोब। बरिया। ये भी दे दो। आवजार रंना गलाबथाय बेयो मोजांथार। बेबो दावराइ मोख्रेब माखुरि सब दे, नायनोसै। वाव, दावराइ मोख्रेबाबो मोजांथार। वाव, माखुरियाबो मोजांथार। बाजार एसे खालामलांसै लोगोफोर, मानो होननानै बुंबा फुजायाव एसे गिफ्ट हैनो आङो फिसाजोनि नामाव माबा मोनसे हैनोसैहां फुजायाव। माखौ लानो नंदां। बे बाल्थिंखौ लाबाय आङो, बे बाल्थिं गंसे लाबाय, फिसाजोनि नामाव होनोसै मागो पुर्निमायाव। ओमफ्राय नैबेखौ फुजानि थाल लाबाय गंसे गिदिरनो, फुजानि थाल गंसे लाबाय आङो। नै बेबायदि, नै बेनि लोगोखौ लाबाय, नैबे गिदिरखौ बेबायदिखौ लाबाय। प्रसाद हानो मानो, फिसाजोआ मेट्रिक एगजाम होगोन नालाय, ओमफ्राय बिनि नामाव एसे दान होनोसै फुजानि नामाव। लोगोफोर, ओमफ्राय आङो नै फुजा थिलियाव सफैबाय। ओमफ्राय फार्स्टै आङो नैहाय फुजानि नामाव फुजा जोबखांबा जानो होननानै बानायनाय साहा पानि ओंखाम ओंख्रि बेफोरखौसो भिडिअ लाहैग्रोबाय। हजों फुजायाव हाबहैथ'वाखै, ओरैहाय हाबनाय लोगो लोगो बेखौ लोगो मोनबाय नालाय बेखौ, बेखायनो आङो एसे क्लिप लाग्रोबाय आरो। मिरामिसनि जानो होननानै मिरामिस ओंख्रि ओंखाम संदों, फुजा जोबखांबा जागोन। ओमफ्राय जोंहा फुजानि ओमफ्राय नै ओरैहाय जि मानसिफ्रा ओजों ओजोंनि फैदों। नै बावबो दंबावो, बावबो नै ओरै सान्थि गासिबो रेडि जाजोब्बाय। ओमफ्राय आंहा उनाव आलसिया गारिया लेट फैदों, आं जेबो मावनो मोनाखै, मावनाङाखै आलसिया गारिया। नै ओमफ्राय फुजानि गासिबो रेडि जाजोब्बाय। चक्लेटबाबोथ' थरसे थरसे लाबोनो हागौमोन ना। वाव, जोंहा नै साजायनाया इमान मोजां जाबायना। चक्लेटआ, चक्लेटआ। कनसा चक्लेट। जाया। कनसा चक्लेट। नै मालाय फुजा होग्राफ्रा रेडि जोब। हाया हाया। जैग' होनो नै जमा जाजोब्बाय जोंहा गासिबो। नै जोंहा लोखि बोखांगोन नालाय माइ माइरं दोननानै दोनबाय नै। जाबाय नै जोंहा फुजा होनोसै, जैग' लागायजेनबाय। आरो। दे थाब थाब सिखारलायदो बयबो दंना बुरजानो। गोबाव जाबाथाय मोदायाबो थानो बायोना मोदायाबो। आं हालाहाय नै नों फिसाखौ बावनो दे सेन्देला खमबालाय। जय बिमा लोखिनि जय। बाथौ गिदिंबाय दे। खुन्थियावल' खुन्थिया खुन्थियाव माबाना नै खुन्थियावल' खुन्थिया खुन्थियाव बिदियाव जाबाय गोजौना। गोजौना खायलें जादों बनिथा गोजौना। औ बिदि खालाम। जोंहा दै लायनो नागिरदों नै बिमा गंगा नै जोंहा आइ बिमा गंगा लायनोसै। ओइ, जि गोबावसै जोङो बे आङो बे लामाजों फैयिया बिराद गोबावसै दे। दे आजां गाजां बिदियावसो नुयो दा। जों मागोनि गोथै बारि बियो गोथै सावो देनां आंखौ थैबा बेहाय सावफैगोन। सावगोन। जोंखौ बयबो बेहायनो। बाहायनो जोंना जोंनि गोजोन थावनि। बेबो मोनसे रायजो। आरो बिफां गायबाय सिसु बागान। ए, बिफां गायजोब्बाय माथो। माथो बिराद फैसा मोनगोन देनां जोंहा सिसु बागान फाननानै। बहाय सावो दाना गोथैया? बावनो सावो जोंखौबो लाबोगोन बावनो। फैलाय नङा। लोगोफोर जोङो बिमा सान्थि गंगायानाव गंगा। सान्थि बोखांहैनो नागिरदों। दैयाव खार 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 खार। हागौ आक्रमन आक्रमन खार खार खार। हां खनसेनो हां खनसेनो बहन माबानांगौ। बन्द खालामदो। थुदु थु। नै दैया आरो बिमा गंगा हानसै आलदा जाथारबायहाय जायगाया। जों ना गुरफैयोमोन बे जायगायाव। गय फाथै जरा होबाय नै जोंहा। सोर बिमा गंगा? बिमा गंगाखौ जोङो नै बेमार आजार खारनायनि। बेमार आजार खांनायनि जै आइ बिमा गंगानि। नों लायो नों लादो। बेखौबो लांफैगोन। जै आइ बिमा गंगानि। जै जै। जै। जों सान्थि लायनाया बेखौ आजाव लायबाय नै जों सान्थि लांसै बयहाबो। सान्थिखौल' हरथारजोबो। सान्थि बिमा गंगानिफ्राय बोखांनानै लाबोनायखौ नै राननानै न' न' सारस्रांहैसै। सान्थि सान्थि आथार' सान्थि होननायनि दाबो सनमान लास्रावजोब्बाय। ओमफ्राय आंहाबो लानोसै नै, खेबना होग्राबो गैयाहाय। दे दे मा सनमान लास्रावजोब्बाय बयबो। दिनैहाय मागि पुर्निमानि दिन दा अन्यान्य जायगायाव दिनै बयबो फुजा खालामगोन। दिनै बेबायदि फुजाखौ आरो बेबायदि सान्थि माबाखौ मोननाय नङा आरोखि तबे जोंना दा प्रसाद जाखांजोब्बाय बयबो लारि जिरायनानै ओमफ्राय बेयाव जों हम जगजों आइ हाबदाबजों माबायाव ला गुरुमान होबाय थख'बो नुजायासै। नै ओंखाम जानोसै आंहा बयनिख्रुइबो आगय। ओंखाम उखैनाय हाला नै बेवाइ बेवाइजों एकदम सारियाव जिरायना जाथारनोसै आं। हा? अहाया अहाया मोनोनो मालाय बेवाइ बेवाइ आंखौ नायनो अहाया अहायासो बावनो। दे जादो जादो गोसो होनानै जा। औ थेमालि जोंना बेवाइ बेवाइजों थेमालि खालामाबा सोर खालामनो ओंखाम खहाबनायनि। सोरनिया जोंनिया? नङा। सोरो? बे जोंनि हरै सोनाबना। ए औ बेवाइया बोरो? बानलु गोरान दंखायो नै आंहा। होथारबाय। होथारबाय। होथारबाय मादै। मादैया आठथायावनो ओंखाम जायो सानफ्रामबो। मानो? ओइ टमेट' ओइ टमेट' चाटनिया लाबोद' आन्दायखो ना माखो? आन्दायदों आन्दायदों। बिराद गोथाव जादोंना बेवाइ? गोथाव जादों गुदुं गुदुं। लाबाय। टमेट' टमेट' रावबो मोनखायाखैदां। जाबाय र' नोंखौबो मालाबा लेंहरगोन आं मोनोहाय बेवाइ। नायगोन ना नाया बेवाइ भिडिअखौ? नायोब्रा आङो। ए। आं नायाबाबो आंना बेवाइ बेवाइया भिडिअ नायनोहाय। हारसिङै जावलिया बावलिया एखमबा मिनिफ्लांलायो आं। मोनायाव उन्दुबाथाय आराम। बेवाइखौ नायनोसै। नायो आङो। अ जाथुलायनासो फैलायबाय होनलायलायो जोंनाबा। नोंसिनि बेवाइ नों नायो आङो। नामा जासुलिसो जाबाय बेना खालि जानायल' नालाय। जानायल' नालाय। खालि जानायल'थारबा। औ जासुलिना फैलायबाय होनो। गोथाव जादों टमेट'आबो गोखैनो। गासिबो मोजां जादों ना बाजै? नै बाजैखौ बिहामजो मोनहां मोनहांखाय गोजा गोजा दाउ बिदै दैनो नागिरनाय बायदि नुलायथारदों। नङा माथो। बिहामजोनि ओंखाम संनाय मोनजासै मालाय जोंहा बाजैया। आयु मालाय बिहामजो मोनबावसै। खम मोनगोन बे बिहामजोखौ। आयु आयु। ओंखामखौ संहोग्रा संहोआथाय अननानै। नाङा मा नाङा नाङा र' र' आं मावगोन होनलायखागोन नामा नोङो? मैखुन ओइ मैखुन ओंख्रिया गोथाव ना सना? गोथाव ना? बिनानाव ना मा जायोथाय बिनानावसो जायो। आरो नोरैहाय सेंग्रा सासे दं फिसासो खेबनोसै आङो मोखांखौ खेबला माने लाजियोनो सेंग्रासो। सेंग्रा खुगाखौ एसे खेबनोसै आं नै। हाबा जायाखै जोंहा बाबुआ हाबा जायाखै। मोजां दंबा फन नाम्बार होनोसै आं कन्टेक्ट नैबे जोंहा बिबोनांनो। हिनजाव होनांगौ हिनजाव। लागा दे नोंसोर नागिरनि नागिरना हर दे। मालाय दावदैया बाथोन देलायबाय नै मालाय। आयु हाइजें बाथोन देबाय फाग्लिफ्रा दासो गावसोरल'। जोंहा जाखांजोब्बाय गावस्रा सेब हाइजें बाथोन देनानै जानोसै। आयु फाग्लिफ्रा नै लास्टनि लास्ट सालाक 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 बालाक। मानो आंहा दा लास्टआव जाबावगोन खेबसे हजमसो खालामदों। खेला मोनदों। औ। हिनजावसाल' जि गोजा गोजा बानायनानै जाथारबाय फाग्लिफ्रा। आंहा ओंखाम उखैनानै नेनो हायासै। गावफ्रा जि मालाय गोजा गोजा बानायनानै जाथारबाय। जादो जादो, आं लास्टआव दा जाबावगोन खेबसे। गाइसमोन जादो। ओइ सालथे नाहलाय, आयै सिबाय गाला गिला जाजोबथारबाय। जाबाय नोंथां जाबाय, एखेबारे ओंखाम उखैनाय गाला गिला जाथारबाय आङो। आयै फिसाौवा गाला गिला जालायथारबाय। ओंखाम उखैनो हाथारलामोन नोंथां, जालाबायथारबाय आङो। दे दे जादो सनाफोर दे। जादो, गोथाव जादोंना? बरिया ना उखैनानै जानाय। आरो बानलु बाथोन दंबावोसो मालाय नै। बानलु सावनाय दङ नै। बानलु सावनाय, बानलु बाथोन, मा जालु एम्बु खुगा नै बानलु बाथोना, बानलु सावनाया मा जोबनो। आरो नै ओरैफोर सिख्ला गथ'फोर जादों, ओमफ्राय उन्दैफोर। बिहामजो बुंले जादो गोथावनो, मावनानै दांनानै गोथाव जादों। मालाय टेस्टि जादों आरो। ओंखाम जानो हायाबाबो जानो हायोना। नलबारिनि बिहामजो आंना नै। सोर सोर नलबारिनि आंनि भिउवार्सफोर दं सिनायबा सिनाय हागोन। नलबारिनि मानसिफ्रा खोन्थाहर, कमेन्ट हरबानो जाबाय, जों लागोनसै होननानै। दा अदालगुरिनि आलासि, सोर सोर अदालगुरिनि नायो बिसोर मोनथिगोन आरो। अदालगुरिनि बिसोर मैयासो फैदों, जोंहा आलासि लिंहरदों फुजायाव। अदालगुरिनिजोब बिसोरो। आयु नायलाय बानलु बाथोना, आयु गोजा गोजा गावसोरल'। औ लावग'आबो होथारदों। अदालगुरि जेरेङा फारानि होन्दों नामा लावग' नोंहा?